फ्रेंड्स जों दिनै बनायगोन न'आवनो बजारनि बायदि फुसका माबायदि बनायगोन भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था फुसका बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालायनोसै 2 काप आटा काप 2 आटा लाबाय जोङो ओमफ्राय नै याव होनोसै बेकिं सदा सामुससे बेनिफ्राय संख्रि जों सामुससे इखो जोङो जेनेका आटा रुटि बनायबा नाना लायो बेबायदि जों नाना लानोसै इखोथ' गासिबो नानो रोंखायो बेखौ खिथिथ'लाय ओमफ्राय दा जों बनायनोसै दा माहाय नाना लाबावनोसै ओमफ्राय जों बनायनोसै दा बेखौ रुटि बनायनाय बायदि जों गोदोर गोदोर बनायना लागोन ओमफ्राय बेखौ हागोन आरो जों आटाखौ पुरा गोबाहै रुटिखौ बेलिना लादो आरो नै रोजाबा फुलिनाय नङा पुरा गोबाहै जों बेखौ बेलिना लादो ओमफ्राय दा जों बेखौ हाना लानोसै आरो इयो जोंना काप फिसा दं आरो इदि हाना लादो नङाबा फिसा गिलास थाबाबो जायो इदि हाना लानो हायो नङाबा फिसा फिसा बनायनानै बो बनायनो हायो आरो बेखौ जों इदि हाना लागोन जों बोखांना लानोसै बायदि ओमफ्राय बेखिनिखौ जों दा लादु खालामना लाफिनगोन आरो लादु खालामनानै आरो बनायफिनगोन बेखिनिखौ बोखांना लानोसै इदि गोबा गोबा दोननांगोन आरो इदि सिथाबना दोननाङा इदि गोबा गोबा दोनलांनांगोन बिदिनो बनायजोबना लागोन जोङो इयाव थानायखिनिखौ गासैखौबो इयाव फुसका जानो लागि थिंख्लि सामुसजों सोमना दोनदो 10 मिनिटसो जाबाय जों सोमना दोननाया इयावहा ओमफ्राय दा इखौ जोङो इनि बेगरखौ बख'ना लागोन आरो सरनानै जोङो इखौ सोमना दोननाय दैखौ ओमफ्राय चाटनिनि थाखाय बनायगोन इयाव लगायनांगोन थिंख्लि दैयाव ओमफ्राय इयाव होगोन जों हाइजें थुख्रासे नै हाइजें थुख्रासे ओमफ्राय बे काटा मस्ला काटा धनिया बेखौ देना लागोन जोङो ओमफ्राय फानलु थाइथाम थाइब्रै होनानै देना लागोन बेखिनिखौ देना लागोन जों दायो एवना लागोन दुन्दिया बेगर सामुससे बेनिफ्राय जिरा सामुससे बेखिनिखौ मोजाङै एवनानै लागोन दुन्दिया गथा ओमफ्राय जिरा गथाखौबो आं इयाव बानलु देनायावनो होखाना देनोसै बेखौनो आं देना लानोसै दायो माने आं थिंख्लि दैखौ सरनानै लाबाय ओमफ्राय दै खुरैसे होदेरबावगोन आं इयावहा थिंख्लि दैयाव खुरैसे खुरैनो खुरैसे हाखोमोन आरो होदेरदों आं खुरैसेबाव ओमफ्राय इयाव होनोसै आं दा देना लानाय चाटनिखौ इयाव दुन्दिया बेगर गथा भाजि एवना लानाया ओमफ्राय जिरा गथा एवना लानाया ओमफ्राय बानलु हाइजें होनायखौ गुत्ताय होजोबनोसै आरो लखबनानै आङो इयाव लखबना होजोबनोसै जों खुलिना लागोन इखौ ओमफ्राय सामुसानो हाबलांबाय ओमफ्राय नै माबा होगोन आं इयावहा कला निमक इयो कला निमक चाट मस्ला बे संख्रै आरो आं सामुससे लादो चाट मस्ला बेनिफ्राय इयाव कला निमक सामुससे लादो ओमफ्राय इयो आधा सामुस लादो आरो माबाखौ संख्रिखौ बेयाव होना लगायजोबगोन बेनिफ्राय होगोन इयावहा आङो इयावहा बानलु रं गुन्दै माहाय मोजां गलायना लागोन ओमफ्राय बेयाव होगोन आं दायो नेमु थुख्रासे सेबना होगोन आरो बेयावहा गांजिरां थुख्रासे जोंनि फुसकादो जानो बे चाटनिया थिंख्लिनि चाटनिया रेडि जाबाय दैया रेडि जाबाय ओमफ्राय इथिं बनायगासिनो सुनिताया आलु बाथोन गासिनो सुनिताया बनायगासिनो मा होखो आलु बाथोनाव आलुखौ रुना लानांगोन संख्रै पियाज दासो आरो फानलुखौ होआखै फानलुखौ होनानै बिदि होलांगोन मोनसे मोनसे जि बरिया बरिया फुलिदों नै समाय गोजा जासे एवना लागोन माय गोल्डेन कालार जाजासे एवना लागोन जोङो
Ini puska mana ready जाबाय जों दा जानोसै नै जों आलु बाथेन puska चिंग्रि दै जापुआ बनायगासिनो जों दा जानोसै बिराद गोथाव जायो नै रेडी जाबाय पुska बनायगासिनो रेडी नै जानोसै जों दा आं मोनसे जाना नायनो होलाय Mama, mikirnya video call udah selesai. Mama mikirnya video call udah selesai. birat goथाव जादों नोंबो Mama, mikirnya aku video call udah selesai. गोथाव tuh जाना नाय मादि जादों बिराद गोथाव जायो लोगोफोर न'आवनो बनायना जायोबायदि दाथ' कर'ना बाजाराव बायना जाथावा बेनिखायनो जानो लुगैबा न'आवनो बनायना जानो हायो जों जाखांबाय जोबबाय बिराद गोथाव ओमफ्राय भिडिअखौ नायना मोजां नुदोंबा लाइक खालाय शेयार खालाय साबस्क्राइब खालायना हो दिनै